खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBodo निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। रायजोआव फरायसाफोरनो मार्क होनायनि सायाव सोलिदों फालांगि। COVID-19 नि थाखाय रायजोआव मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि आनजादखौ खुंनाय जानाय नंला होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाना थांखि लादोंमोन आरो फरायसाफोरनो नाम्बार होनो थाखायबो माखासे फर्मुला दिहुननानै होनाय जादोंमोन। नाथाय बेनिनो खाबु लादों माखासे फोरोंगिरिफोरा। फरायसाफोरनिफ्राय रां लानानै फरायसाफोरखौ फार्स्ट डिभिजन, डिस्टिंक्शन आरो स्टार मार्क मोनहोनो थाखाय खामानि मावदों माखासे फोरोंगिरिया। थिग बेबायदिनो फरायसाफोरनिफ्राय एबा नखरनिफ्राय रां लानानै फरायसाफोरनो फार्स्ट डिभिजन, डिस्टिंक्शन आरो स्टार मार्क होनो थाखाय रां लानानै खामानि मावनायनि दायाव हमजाबाय सानै फोरोंगिरिफोरा गरायमारि आन्चलिक सवाली हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरि हाबिबुर रहमान आरो गरायमारिनिनो गंसे गोजौसिन फरायसालिनि आफादगिरि आक्रास आली आहमेद। रिपर्टनि बादिब्ला कामरुप रुरेल पुलिसआ कामरुप रुरेलनि इन्सपेक्टर अफ स्कुलनि अफिसाव खमैबो 4 घन्टा सिग्रोमदोंमोन। बेनिफ्राय गोबां मुवा बेसादफोर हमनो हादों, जेरै गोबां लेपटप, मबाइल फन, गोबां डकुमेन्ट्स आरो गोबां रां। बेनि अनगायैबो इन्सपेक्टर अफ स्कुलनि माखासे मावथिफोरनाव सोंनाय फिननाय लानो थाखाय बिथांमोनखौ कामरुप रुरेल पुलिसआ लानानै थांदों। थांखांनाय समनि गोसोम जोमैया जोंनि खर' सायाव दा फिन साग्लोबफैफिनबावगोन नामा? NLFB नि सन्देह खालामनानै फिन 4 बर' लाइमोनफोरा हमजाबावबाय। खौरांनि बायदिब्ला अदालगुरिनि डिमाकुसिनि भारत-भुटान सिमानि टेंकी बस्तिनिफ्राय SSBआ 4 बर' लाइमोनफोरखौ हमदों। हमजानाय 4 बर' लाइमोनफोरा डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव गालासुबानि दैमालु बर', 2 नं भलाटारनि आदुलाम्बि गयारी, 2 नं सिंगिमारिनि सुकुराम बर' आरो खैराबारि पुलिस थानानि सिङाव थानाय रामगावनि अरब बर' होननानै मिथिहोदों डिमाकुसि पुलिसआ। बिथांमोननिफ्राय गंथाम सिलाइ, नाम्बार प्लेट गैयै गंसे स्कुटि, गंथाम मबाइल आरो माखासे फोरमानपत्र मोननाय जादों होननानै फोरमायथिदों। नाथाय दासिमबो रोखा जायाखै बिथांमोनहा NLFB हान्जानि सोद्रोमा नंगौ ना नङा। बेनि सायाव सोंनाय फिननाय लानाय हाबाफारिया जागासिनो दङ होननानैबो डिमाकुसि पुलिसआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सिगां अदालगुरि जिल्लायाव NLFB नि जिल्ला कामान्डार सासेखौ एनकाउन्टार खालामदोंमोन। बेफोर जाथायजों लोब्बा लाखिनानैनो पुलिस हान्जाया दा गोख्रों संदाननाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों डिमाकुसि पुलिसआ। आसाम सोरखारा फोसावनाय बायदियै चिरां जिल्लायाव COVID-19 जों रान्दि जानांनाय 13 आइजोफोरनो चेक गथायदों। आसाम सोरखारा फोसावनाय चिफ मिनिस्टार्स COVID-19 उइड' सापर्ट स्किमनि गेजेरजों COVID-19 नि गाग्लोबनायजों फिसाय थैजानाय 13 रान्दि आइजोफोरनो सासेयाव 2,50,000 रांनि चेक गथायनानै होदों। बे हाबाफारियाव मन्त्रि आरो चिरांनि गार्जेन मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिथांजों लोगोसे MLA जयन्त बसुमतारी, EM रन्जित बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लानानै गावसोरनि आखाइजोंनो आइजोफोरनो चेकखौ राननानै होदों। आद्रा थानाय रान्दि आइजोफोरनोबो सोरखारा फोसावखानाय बायदियै 2,50,000 रांनि अनसुंथाइखौ उनाव होलांगोन होननानै फोरमायथिदों। रां अनसुंथाइ मोननो हानायखौ गुबुन फारसेथिं गोजोननाय मोन्दों आरो गुबुन फारसेथिं फिसाय गोमाजानायखौ लानानै जोबोद दुखु मोन्दों होननानै मेगननि मोदै हुगारदों सासे बर' बिमाया। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइनि 3 आगस्टआवनो COVID-19 नि गाग्लोबनायजों रुंसारि जादोंमोन बिथांनि जिउनि अनजालुआ। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांनि फिसाया तेजपुराव बिब' लोमजानायखौ जोथोन लानो थाहैनायावनो COVID-19 जों गाग्लोबजादोंमोन आरो बेबायदिनो बायजोआवनो थानानै फाहामथाय लानो गोनां जादोंमोन। जोबथा हां लादोंमोन बिथांनि फिसाया। बेबायदि अबथिरायै बायजोयैनो फिसायनि आलाय-सिलाय जिउ गोमानांनायखौ लानानै दुखु मोन्दों बिथाङा। न'आव थानायमोनब्ला जोथोन लागौमोन, जाहोगौमोन बायदि होननानै गावनि गोसोआव हांमा थानायखौ फोरमायथिदों बिथाङा। मख'नो गोनांदि चिफ मिनिस्टार्स COVID-19 उइड' सापर्ट स्किमनि गेजेरजों रान्दि आइजोफोरनो 2,50,000 रां होनायनि अनगायैबो COVID-19 जों नखराव सुबुं गोमाजानायफोरनो 1 लाख राङै होनो फोसावदों आसाम सोरखारा। फैगौ 15 आगस्टआव गासै 4,700 मुलाम्फायारिफोरा रांनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। 4,700 नि मादाव 1,000 रान्दि आइजोफोर। बिथांमोननो 2,50,000 रांनि चेकखौ गथायगोन आरो 3,700 नखर जायनि नखरा COVID-19 जों सुबुं गोमाजादों बिथांमोननि नखरनो 1 लाख रांनि चेक गथायगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा।
इउनिभार्सिटि ग्रान्ट्स कमिसन (UGC) आ एकाडेमिक इयार 2021-22 नि एग्जामिनेशन आरो एकाडेमिक केलेन्डारनि सायाव इउनिभार्सिटि आरो कलेजफोरनि थाखाय माखासे गाइडलाइन फोसावबाय। 31 जुलाइआव CBSE, ICSE आरो स्टेट बोर्डनि रिजाल्ट फोसावनायनि उनावनो आन्डार ग्रेजुएट कर्सनि थाखाय एडमिशनखौ जागायनांगोन आरो आन्डार ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएट कर्सनि एडमिशनखौ 30 सेप्टेम्बरावनो फोजोबनो नांगोन। आन्डार ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएट मोन्नैबो कर्सनि एडमिशना अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो मडावनो जागोन। एडमिशननि थाखाय क्वालिफाइं एग्जामिनेशननि डकुमेन्ट्सफोरखौ 31 डिसेम्बर 2021 मायथाइसिम जमा होनो हागोन। आन्डार ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएटनि गिबि सेमिस्टारनि क्लासआ 1 अक्ट'बरनिफ्रायनो जागायजेननो नांगोन आरो बबेबा स्टेटनिया क्वालिफाइं एग्जामिनेशन रिजाल्ट होनाया उन जादोंब्ला 18 अक्ट'बरनिफ्राय क्लासखौ जागायजेननो नांगोन। गेजेर सेमिस्टारनि क्लासखौ जेसे हायो एसे थाब खालामनो हागोन। आनजाद खुंनाय, फरायनो थाखाय ब्रेक होनाय, सेमिस्टार ब्रेक बेफोरनि थांखिखौ इउनिभार्सिटिया 1 अक्ट'बर 2021 निफ्राय 31 जुलाइ 2022 नि गेजेराव कभिड-19 नि नेमखान्थिखौ फालिनानै लानो हागोन। फोरमायथिनाय कभिड-19 नि थाखाय 31 अक्ट'बर 2021 मायथाइसिमनि गेजेराव एडमिशन केन्सेल खालामफिनोब्ला एबा गुबुन कलेज एबा इउनिभार्सिटियाव माइग्रेट खालामोब्ला एडमिशन फिसखौ मोनफिनजोबनो हागोन आरो जुदि 31 डिसेम्बर 2021 सिमनि गेजेराव एडमिशन केन्सेल खालामोब्ला एबा गुबुन कलेज आरो इउनिभार्सिटियाव माइग्रेट खालामोब्ला एडमिशन फिसआ जेसेबां बेनि 1000 खम मोनफिनगोन। गोदानै जिल्ला फोसावजानाय तामुलपुराव अदालगुरिनि भेरगाव महकुमाया हाबदेरनाय नङा। बे खोथाखौ रोखा खालामदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। मख'नो गोनांदि भेरगाव महकुमाखौ तामुलपुर जिल्लानि सिङाव लांनो थाखाय स्रोदै सावरायलायनाय जागासिनो होननानै खौराङाव मोननायनि उनावनो भेरगाव महकुमानि रायजोफोरा खुद्रिखांदोंमोन। लोगोसे भेरगाव महकुमाखौ तामुलपुरनि सिङाव लांनायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। गोनांथि जायोब्ला बेनि हेंथा गोख्रोङै सोमावसारगोन होननानैबो बुंथिदोंमोन। मानोना भेरगाव महकुमाखौ तामुलपुरनि सिङाव लाबोयोब्ला तामुलपुर जिल्लानि अफिसफोराव खामानि मावनो फैनायाव गोबां जेंना जागोन होननानै फोरमायथिदोंमोन बिथांमोनहा। नाथाय दा बिश्वजित दैमारि बिथाङा रोखा खालामनानै होबाय भेरगाव महकुमाया तामुलपुर जिल्लानि सिङाव फैनाय नङा होननानै। हादराव बेकार जेंनाया बांनायनिफ्राय बांदों, जायनि थाखाय गोबां लाइमोनफोरानो खामानि मोननो थाखाय हालाय-हाफाय जादों। बेबायदि समावनो खाबु लादों माखासे दुथांफोरा। खामानि होनायनि मुङाव आइजोफोरखौ गुबुन रायजोआव लांनानै फानहैनाय जाथाया गोदान खोथा नङा। अब्लाबो माब्लाबा समाव माखासे दुथांफोरनि गोदै गोदै राव बुंनायखौ फोथायनानै दुथांफोरनि जेयाव नांनो गोनां जायो गोबां लाइमोनफोरा। थांनाय 10 जुलाइआव नगावनि लंका पुलिस थानायाव एफआइआर होनायनि सायाव बिथा खालामनानै आसाम पुलिसनि स्पेसियेल हान्जाया गोख्रों संदाननायनि गेजेरजों केरेलानिफ्राय 9 लाइमोनफोरखौ रैखा खालामनो हादों। लांखारजानाय आइजोफोरा आसामनि गुबुन गुबुन जिल्ला हजाइ, नगाव, सनितपुर आरो कामरुप रुरेलनिमोन। आसाम पुलिसनि हान्जाया बिथांमोनखौ केरेलानि थाम्पानुर ओनसोलनिफ्राय रैखा खालामनो हादों आरो बे लांखारनाय दायाव नगाव जिल्लानि मानसि लांखारग्रा रकिबुल हुसैन आरो हजाइनि मुजाफुल हकखौ आसाम पुलिसआ एरेस्ट खालामबाय। बे जाथायखौ एडिजिपि जिपि सिंह बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै मिथिहोदों। स्टाफ सिलेक्शन कमिसन (SSC) आ पेरामिलिटारि फर्सनि कनस्टेबल जिडिजों लोगोसे SSF, NIA आरो आसाम राइफल्सनि गासै 25,271 भेकेन्सिखौ फोसावबाय। पेरामिलिटारि फर्स जेरै BSF, CISF, ITBP आरो SSB नि कनस्टेबल जिडि, आसाम राइफल्सनि थाखाय राइफलमेन जिडि, सेक्रेटारियेट सिकिउरिटि फर्स आरो NIA बेफोर डिपार्टमेन्टनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 17 जुलाइ अदेबानि मैयानिफ्राय जागायबाय आरो 31 आगस्तसिम थागोन। गासै 25,271 भेकेन्सिनि मादाव ST मेलनि थाखाय 2,356, ST फिमेलनि थाखाय 308 रिजार्भ पस्ट दङ। BSF, CISF, ITBP आरो SSB नि कनस्टेबल जेनेरेल डिउटिनि भेकेन्सिया स्टेट एबा इउनियन टेरिटरिनि भेकेन्सि हिसाबै रिक्रुट जागोन आरो बेफोर स्टेट आरो इउनियन टेरिटरिनि सिङाव बर्डारजों नांजाबफानाय जिल्लाफोर आरो मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया एबा उदखारिनि गोहोम गोग्लैनाय एबा नाक्सालेटनि गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोरनि भेकेन्सिफोरा बेफोर जिल्लानि केन्डिडेटफोरनि थाखायल' रिजार्भ जागोन। अदेबानि क'क्राझार जिल्लानिया क'क्राझार जिल्लानि केन्डिडेटनि थाखायल' रिजार्भ जागोन। बर्डार एबा सिमाजों नांजाबनाय आसामनि जिल्लाफोरा क'क्राझार, बाक्सा, चिरां, अदालगुरि, धुबरी, काछार,
करिमगन्ज आरो खोला सालमारा मानकाचार। बेनिखायनो अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया जाहाथे गावनि स्टेट आरो जिल्लाखौ गोरोन्थि गैयाजासे फिलआप खालामो मानोना डकुमेन्ट भेरिफिकेशननि समाव बिजाथिया जि डमिसाइल सार्टिफिकेट होगोन बे सार्टिफिकेटआव थानाय स्टेट आरो जिल्लाया अनलाइन एप्लाइ खालामनायाव होनाय स्टेट आरो जिल्लाजों गोरोबनो नांगोन नङाब्ला रिजेक्ट जागोन। एप्लाइ खालामनायनि बैसोआ 1 आगस्ट 2021 मायथाइयाव 18 निफ्राय 23 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन। ST/SC फोरनि थाखाय 5 बोसोर रेहाय दङ अदेबानि 28 बोसोर बैसोसिम हागोन। सोलोंथाया एप्लाइ खालामनाय समाव मेट्रिक पास जानाय जाथारनो नांगोन। साख्रिखौ मोननो थाखाय गिबियाव कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशनाव जिरायग्रोनांगोन। बेयाव सायख'जायोब्ला फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट आरो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन आरो बेफोराव सायख'जायोब्ला जोबनायाव मेडिकेल एग्जामिनेशन आरो डकुमेन्ट भेरिफिकेशन जागोन। कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशनाव सायख'जानो थाखाय जेनेरेल केटेगरिना खमसे खम 35% मार्क लाबोनो नांगोन आरो SC, ST, OBCनिया 33% मार्क लाबोनो हाब्लानो सायख'जागोन। कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशनाव मोनब्रै आयदा थागोन: जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं, जेनेरेल नलेज एन्ड जेनेरेल एवेयारनेस, एलिमेन्टारि मेथमेटिक्स आरो इंलिश एबा हिन्दी। मोनफ्रोमबो आयदाया 25 मार्कनि जागोन अदेबानि गासै 100 मार्कनि आनजादा जागोन। बेनि थाखाय 90 मिनिट सम मोनगोन। बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय बेनि अफिसियेल लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै दोननाय जाबाय। जार्मानजों लोगोसे जार्माननि खाथि खाला थानाय हादोरफोराव माखासे साननिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाहोनाव दैबाना जानानै दासिम 150 नि बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो गोबां सुबुंफोरानो गोमानानै दङ। जार्माननि खाथि खाला हादोरफोर जेरै बेलजियाम, सुइजारलेण्ड, लुक्सेमबार्ग आरो नेदारलेण्ड बेफोर हादरफोरावनो बांसिनै दैबानानि गोहोमा गोग्लैदों। दासिम बयनिख्रुइबो बांसिन जार्मान हादरावनो दैबानाजों मानसि थैदों, गासै सा 133। थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि थाखाय लामा न'फोरा दैनि सिङाव गोदोनो गोनां जादों। गोबां गारिफोरा गोजावलांदों, न'-बांफोरा बुखारलांजादों। दासान्दि दैबानाजों खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनाय हाबाफारिया जागासिनो दङ। गारि सालायग्रायानो बिगोमानि गारि खावनानै फाननो लांनाय जाथाया सोराङाव फैदों। गिबियाव खावजानाय गारिखौ बङाइगावनि MLA फनि भुषण चौधुरीनि होननानै खौरां बिजोङाव गोसारदोंमोन। नाथाय खावजानाय गारिया MLA फनि भुषण चौधुरीनि नङा होननानै बिथाङा रोखायै फोरमायथिबाय। जाथायनि सायाव बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला खावजानाय गारिया बङाइगावनिनो प्रदीप शर्मा मुंनि सासे सुबुंनिमोन आरो बिथाङा गावनि टयटा इन'भा गारिखौ DGP अफिसाव पुलिसफोरनो भारायाव होदोंमोन। बे गारिखौ आसाम आयेन आफादनि मोखाङाव दोनथ'नाय जादोंमोन, बेनिखायनो बे गारिखौ MLA फनि भुषण चौधुरीनि होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। गारि सालायग्रायानो उनाव आयेन आफादनि लांगोनानिफ्राय गारिखौ स्रोद लांखुमानानै नागालेण्डनि डिमापुराव फानखुमाहैनो नाजादोंमोन। नाथाय लामा ससेयावनो एक्सिडेन्ट जानानै गारिनि ड्राइभारा गारिखौ लामायावनो दोननानै खारखुमालांदोंमोन। दा गारि सिखाव ड्राइभार नब'आलिखौ पुलिसफोरा हमबाय आरो बेनि अनगायैबो बे गारि खावनायाव आखाइ गोनां 3 बावखौ हमबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।